Sini सरकार ini naharbu विशेष कहिए sini नरेंद्र मोदी जी ini naharbu sini नॉर्थ ईस्ट नो सुना आगुबरी लांगनानि बागै ते चौतनी सा इम्पोर्टेंट दिवसनो इल्प्रानो आनि थानि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट दंगो sini बररनि बागै जे सामनि थाखाय नांमानि आंगोस कांगो दिल्ली थांफायगा दिल्ली थांगै आनि डिपार्टमेंट नि जे मंत्री दंगो मालायगा ते sini नेशनल प्रेसिडेंट जेपी नड्डा जी मालायगा विभिन्न सेक्रेटारि दंगो मालायगा sini तिब्रासर नि बागै sini बुकुम भारतनि बागै जे डेभलपमेंट खायना नांमानि आरो पब्लिका कायसा जागा पुना सुनो आंगोला sini बागै जे खायना नांमानि जतन खायनाय ते इनर खोनाथाय दङ हमजाबनो जे अलरेडी ओ जंगुजला आगरतलानि बररल हंगाय सारा भारतवर्ष सारा पृथ्वी से सिनि जागो ओरनि बरफ का जंगुजलानि बरफ हंगा ओर जतन थुंगुर नुमांसे जत जंगुजलानि बरफ सिनि बुकुम कारनो ini चाते हाइजम सारे तनि आबायनि बागैनो ओ जंगुजला आगरतलानि बररल पाइपलाइन हरबाया परवा कारण हमारे बिसिंति खायो नरक सिरि तो फरमाने बुजुबतला थांदों आबायनि बागैनो ओ जंगुजलाव 40 सिटेट खेलानि स्पोर्ट्स स्कुल तंजानाय बोरिरंनि चलारंनि अलरेडी ओ सेक्सन ओंखा मो खायजानाय जे आगरतला बोरिरंनि बागै 100 जना तंजानाय 100 सिटेट गर्ल्स हस्टेल अलरेडी सेक्सन ओंखा 7 crore सेक्सन का मो तंजानाय मोटे दानाय ते देखो जेरो स्टूडेंट आरो जे मेमोरेंडम या खामानि पुरा बोरिरं तंजानाय बागै तिनि एमएलए साहेब साखा चलाराम तंजानाय बागै नरक जारा एसएमसी कमिटी स्किल कमिटी ini bisingti खायो ini DO डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर नि bisingti खायो तोरा प्रपोजल बाथौदि आं कपि नम्बर नायनाय ददिनो खायनाय बागै सेंसन खायनाय बागै आं सानबाय सिनि बररंनि जोंनायो लेखाफोरा जे दफानि लेखाफोरा आगो गैया ओ दफा कोनो दिन आगो गैया आबायनि बागैनो आगस्ट मास नि बिसिङावनो 6टा 91 स्कुल चालू होनो थांदों मने बिसिङाव नर मोजां खायसे 91 स्कुल आगस्ट मास नि बिसिङाव चालू नाय तेन्दर नैबो जंगुजलाव जेभाবে চিনি সরকার নরমাল ভিক্ষা 90 স্কুল 91 স্কুল তাবো 10 क्लास टमाटो तो 12 क्लास खानिका सिनि सरकार नायो सिनि बररल मति सलन बागै आगिनि सरकार सिनि बररल अनेक ठगका सिनि तिब्रासरल अनेक ठगका सिनि बररल काना दिलिया स्कुल कलेज खालिया सिनि बररल काना दिलिया 35 বছর এখন স্কুল মাত্র 4টা স্কুল খুলাবো করে सिनि सरकार खायबानि परे जों 18 टा এখন स्कुल दंखा जों सिनि सरकार सिनि बररल मति सलन बागै जों चाइदुबि दङ आबायनि बागै नरकनि चुपा चुनांगौ जोंनो नरक चुपा चुदिदि जों सिनि बररलनि बागै सिनि दफारनि बागै जों चुबानाय सिनि एमएलए फोरनि सिनि डायनामिक एमएलए बिश्वजित बाबू सब समय आमाय आबायनो आगामी दिनाव नरक सहयोगिता मारनाय जों सरकार सिबिं जों कोनो खायनिया नरक नदिनो जों सुमाय आमाय जों आगो गैबाया नरक जों सुमाय मारनाय आबागैनो आगामी दिनाव सिनि चेनेलनि बागै जे खायना माने आनि डिपार्टमेन्ट हयते आं जतन सुबानाय जतन खायनाय मोसो पक्षावनो जतन खायनाय खुंगा जतन हाबाय